बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ तेलेंगानायाव सा द' उदखारिफोरखौ गावथारदों। साब्रै आइजो नाक्सालिफोरखौ लाफानानै गासै सा द' नाक्सालिफोरा पुलिसनि एनकाउन्टाराव जिउ गोमायो। बे गुलि गावनाय जाथाया तेलेंगाना आरो छत्तीसगढ़ सिमनानि कठागुडेम जिल्लायाव जायो। तेलेंगाना पुलिस, छत्तीसगढ़ पुलिस आरो CRPFनि जथायै अपारेशन खालामनायाव सा द' नाक्सालिफोरखौ गावथारनो हायो। बे अपारेशना दिनै फुंनि 6:30निफ्राय 7 रिंगासिम जायो। नाक्सालिफोरा रैखाथि हान्जाफोरखौ गाग्लोबनो नाजानायनि खौरांखौ मोननानै बे अपारेशनखौ खालामनाय जायो होनना पुलिसा मिथिहोयो। जिसु ख्रीष्टनि मुर्तिखौ बुख्रेबदों। बे जाथाया जादों हारियानायाव। हारियानानि आम्बाला गिर्जायाव दुथांफोरा जिसु ख्रीष्टनि मुर्तिखौ बुख्रेबो। पुलिसफोरा CCTV फुटेजखौ नायनानै नायबिजिरगासिनो, नाथाय दासिमबो दुथांफोरखौ सिनायथिनो हायाखै। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला सानै सिनाय मोनै दुथांफोरा हरनि 12:30 समाव बाउन्डारि वालखौ बारनानै फ्राय 1:40 समाव जिसु ख्रीष्टनि मुर्तिखौ बुख्रेबो। बे सानैबो दुथांखौ दासिमबो सिनायथिनो हायाखै। बिसोर सानैनि हेंथायै FIR होनाय जाबाय आरो थाबैनो पुलिसा नागिरनानै गोख्रों राहा लानाय जागोन होनना पुलिसा फोरमायो। बावैसो सान सिगां कामरुपनि बक'आव हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव दाय गैयै 2 बोसोर बैसोनि आरबि दैमारिनि जिउ गोमानायनि दासिमबो न्याय मोनाखै। बेबादि समावनो फिन हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गुलि गावनायाव चिरां जिल्लायाव सासे बर' सुबुङा गोब्राब जोखोम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय थलपानि हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गुलि गावनायाव सासे बर' सुबुङा जायगायावनो जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंखौ 1 नं गोजोनफुरि गामिनि लामसरन नार्जारि होनना सिनायनो हायो। हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गुलिजों जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय काजलगावआव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जायो। चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि रेन्जार जसमनिक मोसाहारिनि दैदेननायाव हाग्रा ओनसोलाव दिथा हैनायाव लामसरन नार्जारिखौ गुलि गावना जोखोम खालामो। बेराफारसेथिं नखरनि मानसिफोरा फोरमायनाय बादिब्ला लामसरन नार्जारिया बन फाननानैसो जायो। बेखौनो दंफां दानफायग्रा होनना गुलि गावो। बावैसो सान सिगां आबाद बिफाननिफ्राय फैनाय क्रेसार मेसिनखौ हरनायनि मुङाव मुलाम्फागिरिफोरनिफ्राय रां घुस लानाय भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइराल जादोंमोन। बे भाइराल भिडिअ'आ कक्राझार BTC आबाद बिफाननि मावखुलिनि। रां घुस लानायनि भिडिअ'आ गोसारनायनि उनाव BTC आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा कन'श्याम दास बिथाङा दिनै खेंफोरथि होदों। बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो आरो जुदि द'सि मोनोब्ला 100% रोखा सासपेन्ड जाखागोन होनना मावफुं सोद्रोमा बिथाङा रोखा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।